हाथासुनिनि ओंथि गोनांथि। हाथासुनियाव सासे हौवाया बे बाथ्राखौ गान्थि खाना लानानै मोनसे गुरु मन्त्र बायदि अरायबो गोसोआव लानांगोदि जुलिनि गिबि साना एबा गिबि हरा जेब्लायबो बेसेन गैया जाया एबा ओंथि गैया जाया। मोनसे फिसानिफ्राय फिसा खोथायाबो एबा गोरोन्थियाबो नोंथांनि गासै जिउआव गोहोम खोख्लैनो हागौ। हाबानि हरखालि हौवा गोदाना माबायदि बेबहार खालामो बे अधिकारखौ बिनि सायावनो एंगारना होनांगौ। मानोना गासै हौवा गोदान हिनजाव गोदाननि थाखाय बेबायदि समायना समा गुबुन गुबुन जायो। हाथासुनिखौ लानानै हौवाफोरनि गोसोआव सिन्था, गिनाय आरो साननाय। जुलिनि साना खाथियाव सफैनाय लोगो लोगो खायसे लाइमोन हौवा हिनजावफोरा गोबां टेनसन लानो हमो एबा बिसोरनि गोसोआव माबा उसुखुथु गिनाय फैनो हमो। गोबां हौवाफोराथ' गोसो सिङाव बेबायदिबो सानो, जेरै हाथासुनिनि हराव आं गावनि बिसिखौ एबा हिनजाव गोदानखौ गोजोन होनो हागोन ना हाया? आंनि हिनजाव गोदाना आंखौ पसन्द एबा फसायगोन ना फसाया? मा बियो आंखौ गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आजावना लागोन ना लाया? बेबायदि बिसोरो सानो। बिसोर बेखौबो साननानै टेनसन लानो हमो, जुदि आं हाथासुनिनि हराव आं गावनि बिसिखौ गोजोन होनो हाया, अब्लानियाथ' आं अराय समनि थाखाय बिसिजों रायजाबाय थानांगोन आरो बिसिनि सिं जानानै थानांगोन। जुदि बै हरखालि आंनि आथोना थेंगायाब्ला एबा आंनि आथोननि फेदाया जोबोर थाबनो गयोब्ला, अब्ला आंनि बिसिनि सिगाङाव जेब्लाबो नोजोर मिलायनानै थानो हानाय नङा एबा खोथा रायज्लायनो हानाय नङा। बिसोर बेफोरखौबो सानै सानै गिनो हमोदि जुदि बिसिया बैफोर जाहोननि थाखाय आंखौ गारनानै थाङोब्ला आं नखरनि एबा समाजनि सिगाङाव माबायदि मोखां दिन्थिगोन। बेफोर लक्षणखौ मात्र लेखा फरायनो रोङिफोरनियावल' नुनो मोना, लेखा गोरों हौवाफोरनियावबो नुनो मोनो। बै हरखौ लानानै मात्र हौवाफोराल' टेनसन लाया, थामहिनबा हिनजावफोराबो बेखौ साननानै बिसोरनि गोसोआवबो गिनाय फैयो। हाथासुनिनि आगोल हौवाफोरनि गोसोआवबो गोबां रोखोमनि खोथा साननाय फैयो, नाथाय बेबायदि साननाया हिनजावफोरनिख्रुइ एसे खम जायो। मानोना बियो बिनि नखरनि गासै मानसिखौनो सिनायजोबो। बेराफारसेथिं हिनजाव गोदाना हौवा गोदाननि अनगायै बिनि नखरनि मानसिखौ मोजाङै सिनायजोबा एबा बियो सिनाया। गोबां हौवाफोराथ' बेखौबो सानना लायो जे बियो गाव बिजों आथोन गोरोबलायनायाव सोलेरारि गोजोननायथ' गाव मोनो, बेनिखायनो बियो सानना लायोदि हिनजावाबो गोजोननाय मोनखायो होननानै। नाथाय नोंथांमोना बेखौ मिथिना लानाया मोजांदि बेबायदि साननाया जोबोर गोरोन्थि। मानोना गोबां हौवाफोरानो आथोन एबा सेक्सनि सोमोन्दै मोजाङै मिन्थिना मोना, जायनि जाहोनाव बिनि फिथाइया बियो जायोदि बियो बै हरखालि गावनि बिसिखौ आथोन गोरोबलायनो थाखाय मोजाङै गुदुं खालामस'नो हाया, हिनजावखौ आथोन गोरोबलायनो मोजाङै रेडि खालामस'नो हाया। जेब्ला सासे आइजोनि गोसोआव गाव आथोन जानो लुबैनाय गोसोआ जाखाङा एबा बियो गुदुं जाया, अब्ला सिमहालागै बियो आथोन गोरोबलायनो थाखाय रेडि जाया। बिनि गोसोआव आथोन गोरोबलायनो लुबैनायखौ जाखांहोनो थाखाय हौवाया हिनजाव गोदानजों फरप्ले खालामनांगौ। गोबां हौवाफोराथ' बेखौबो सानो, जुदि हिनजावा आथोन गोरोबलायनायनि दृष्टिजों जुदि थान्दाब्ला एबा हौवानि फारसे बिहा अननाया एसे खम जायोब्ला, अब्ला सानना लायोदि हिनजावा सेक्सनि फारसे रुचि गैया। बियो बिखौ सानना लाया एबा मिथिनो नाजाया जे बियो बिदि मानो जादों, किजानि लाजिनानै जादों नामा, बेफोरखौ साननो एबा मिथिनो नाजाया। खायसे खायसे हौवाफोराथ' बेफोरखौबो साननो हमो जे जुलि जानायनि आगोल बिहा सोरजोंबा गाज्रि सोमोन्दो दं, बेनिखायनो बियो आंजों मोजाङै आथोन गोरोबलायाखै। बेबायदि साननाया जोबोर गाज्रि। मानोना नोंथाङानो जेब्ला गाव बेखौ मोजाङै आथोन गोरोबलायनो थाखाय रेडि खालामस'नो हायाखै, अब्ला बेसारि हिनजावनियाव मा दाय दं? गोबां हौवाफोरानो गावनि आथोननि सोमोन्दै
एबा सेक्सनि सोमोन्दै मोजाङै मिथियैनि जाहोननि थाखाय बियो हाथासुनिनि हराव गावनि हिन्जाव गोदानजों ब्रायैनो एबा अख्रायै बियो हिन्जाव गोदाननिफ्राय गावनि अधिकारखौ लानो नागिरो। हौवानि बेबायदि आखुखौ एबा बेबहारखौ नुनानै बिसिया गोसो सिङावनो जोबोर दुखु जायो। थामहिनबा बियो आथोन गोरोबलायबाय थानाय समावबो आथोन गोरोबलायनायनि बास्तबिक एबा मोगथांनि गोजोननायखौ मोजाङै लानो हाया एबा लानो मोना।